Hey guys, welcome back to my another vlog video. So आं दिनै थांगोन international expo नायनो. So नोंथांमोनखौबो देखायनोसै मा नुयो मा नुवा. So बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो. थांनानै डाइरेक्टलि एक्सप'आव लोगो मोनसिगोन. So नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम. Alright guys, finally एक्सप'आव मोनबाय. So बेवहाय हाबनो थाखाय टिकेट दाननांगौ. So टिकेटखौ दानना लानोसै, बेनिफ्राय भिडिअ'आव हाबनोसै. So भिडिअ'आव हाबनानै नायदो समायना भिउ. So बेयो साइडआवहाय लाइट जोङो मोनायावबा हरावबा लाइट नंगौमोन आरोना. So नोंथांमोननो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो. बर'नि दामग्रा सेरजाबो दं बेवहाय. नायलांदो नोंथांमोना. दिनैनि भिडिअ बेसेनोसै. जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो. स' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिननायनि आसायाव दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो दोनथ'बाय. बाय.